खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांखौ बुथारनायनि अजद होजानाय श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों लोगोसे साथाम दायनिगिरिखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव लाबोनाय समाव सोमजिनाय दुंहाव थासारिनि जाउनाव बाक्सा जिल्लायाव इन्टारनेट बन्द खालामबाय। इउपिपिएल सोरखारनि समाव गोदान बिटिसि सोरखारा बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिप प्रग्रामनि गेजेरजों साख्रि थिसननायखौ बोखारबाय। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेन्डालिन पार्टिना फैगौ 21 अक्ट'बराव लकेल हलिडे फोसावबाय। हाग्रामा सोरखारा टेन्डार खालामनायखौ केन्सेल खालामनाङा होनना फोरमायथिदों राजुकुमार नार्जारि बिथाङा साख्रि होनायखौ नायबिजिरफिननो नागिरनाया इलिगेल होनना राजुकुमार नार्जारिया फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ बिसिडिसिनि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों। बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फल' खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेशन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो सिएसबिखौहाय अरेल एग्जामिनेशन बा भाइबा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय उइथ माने मा होनो ट्रेन्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों। खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फल' खालामनाय जायाखै। बै लाइमोनफोरा जेरै साख्रि मोनबाय जइन जाबाय बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बियो आनकनस्टिटिउसनेल इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल। ओंखायनो बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयाव कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां। जोङो फ्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोना गारबोदों जों होबोस्लाबनो हायाखै। जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय। बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै। इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय फ्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोब्बाय। खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ। एकदम बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार जाखांनायफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बियो आनकनस्टिटिउसनेल एगेन्स्ट द रुल्स। मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर थिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै नङा होमबा ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै थिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे थिकादारफ्रा रावबो नङा नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन? ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे थिकादारफोरखौ खामानि मावनो होयो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन बे समाव गोबां बेबायदिनो बेआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन। जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों। 2900 जेराव 2900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा बे थिकादारफ्राबो बिपिएफनि दिनाव मोननाय थिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों। गावनि स्पिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो? जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों जिहेथु बैफोर
माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा हाग्रामा महिला रिसार्च दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो मानो होनबा बै ठिकादारफ्रा सोरनाबा लन लानाय सोरनाबा हावलाद लानानै हा फाननानै बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे ठिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ ओंखायनो जिहेतु बिपिएफनि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन बे लायबिलिटि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय थांनाय मैया बाक्सा जिल्लायाव जानाय दुंहाव थासारिनि सायाव खुगा बेखेवदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ लानानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों আজি বাস্কাৰ কাৰাগাৰৰ সন্মুখত যি ঘটনা ঘটিছে সি সঁচাকৈয়ে অত্যন্ত দুখজনক আৰু আমি সকলোৱে অত্যন্ত মনো কষ্ট পাইছো কাৰণ অসমৰ দৰে এখন সভ্য দেশত বা ভাৰতৰ দৰে এখন সভ্য দেশত ন্যায় প্ৰদানৰ প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ কৰাৰ বাবে আদালতৰ ওপৰত আমি সদায় আমাৰ বিশ্বাস ৰাখিবই লাগিব মহাত্মা গান্ধীৰ মৃত্যুৰ পিছতো ন্যায়ৰ প্ৰক্ৰিয়া হৈছিল আৰু নাথুৰাম গডছেক শাস্তি দিবলৈও তেতিয়াও ন্যায়ালয়ে এবছৰৰ পৰা 2 বছৰ সময় লৈছিল ৰাজীৱ গান্ধীৰ মৃত্যুৱে হওক ইন্দিৰা গান্ধীৰ মৃত্যুৱে হওক প্ৰত্যেকটো ঘটনাৰ শাস্তি ন্যায়িক প্ৰক্ৰিয়াৰ মাজেৰে হৈছিল আজি ৰাজনৈতিক দলসমূহে ৰাইজক সাধাৰণ ৰাইজক যি সঁচাই জুবিনক প্ৰাণ ভৰি ভাল পায় জুবিনক প্ৰাণৰ শিল্পী জুবিনক আপোন বুলি ভাবে আমাৰ দৰে অসংখ্য যি জুবিনক অনুৰাগী তেওঁলোকক উত্তেজিত কৰাৰ বাবে যি প্ৰচেষ্টা মই ভাবো যে ই সঁচাকৈয়ে অসমৰ স্বাৰ্থত নহয় ই বহু দিনলৈ অসমক ক্ষতি কৰিব সিএ আন্দোলনে যেনেকৈ অসমক বহু দিনলৈ ক্ষতি কৰিছিল এই ব্যৱস্থাটোৱে অসমক বহু দিনলৈ ক্ষতি কৰিব মই ৰাইজক আহ্বান জনাম যে যাৰ ৰাজনৈতিক উদ্দেশ্য আছে তেওঁলোকক ৰাজনীতি কৰিব দিয়ক কিন্তু সাধাৰণ জনতাই ন্যায়ালয়ৰ ওপৰত বিশ্বাস ৰখা উচিত আৰু অসম পুলিচে নিৰ্ধাৰিত সময়ত তদন্ত শেষ কৰি ন্যায়ালয়ৰ সন্মুখলৈ জুবিনৰ ঘটনাত দোষী সকলোকে ন্যায়ালয়ৰ সন্মুখলৈ লৈ যায় जुबिन गार्ग बिथांनि थैनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव 14 साननि थाखाय लाबोनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों স্থানীয় লোক হিচাপে আমি ভাল পোৱা নাই ইয়াতে আনাটো এতিয়া আমি তাহাৰ ফাঁচি হোৱাটো বিচাৰোঁ আৰু ৰাইজৰ আগত উলিয়াই দিয়াটো বিচাৰোঁ ইয়াতে আনা আমি নিবিচাৰোঁ ইয়াতে আনাটো প্ৰথম হওক দ্বিতীয় সেইটো কথা নাই ইয়াতে আনাটোৱে আমি নিবিচাৰোঁ তাহাক আমি ইয়াতে শুকুৱাটোৱে নিবিচাৰোঁ তাহাক আমি আমাৰ আমঠু আছিল আজি জুবিনদাক মাৰাৰ কাৰণে সিহঁতক ফাঁচি বিচাৰোঁ জুবিনদাই ন্যায় পাব লাগে এইটোৱে বিচাৰোঁ জাষ্টিছ ফৰ জুবিনদা আমি সেইটোৱে বিচাৰোঁ এইখিনিয়ে বিচাৰোঁ এজনক মাৰি পেলালে কিয় ইমান হেৰি দিব লাগে মাৰি পেলাব লাগে ৰাইজৰ আগত উলিয়াই